साननैनि हाबाफारिजों डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि 32 बोसोरसालिया जथुम्माया दिनै गेवलां मेलजों थुंगेबाय। 24 आरो 25 खालार बुधबार आरो बृहस्पतिबार साननैनि हाबाफारिजों डिमाकुसि बाथौ गौथुमनि 32 बोसोरसालिया जथुम्माया उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि खासिबारि थानसालियाव आरो गेलेग्रा फोथाराव जानानै थाङो। गेवलां मेल बेखेवनायनि सिगां डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि खुंगा लाइसि बोरेलिखौ बेखेवना होयो समाज सिबियारि पानेरि विधानसभा समष्टिनि एमएलए नि बिबान बानस'गिरि जौस्रां बर'आ। लोगोसे डिमाकुसि हालामनि अर्गेनिक आबादारि असम गौरब बान्था मोनगिरि तेनजिं बड'सा बिथांखौ बरायना मान बावो। गेवलां मेलजों बेखेवना होयो पानेरि विधानसभा समष्टिनि बारग' एमएलए कमलि बसुमतारिया। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बाथौ गौथुमनि बुंथिगिरि सुरेश इसवारी। बिथां इसवारिया वेस्ट बेंगलनिफ्राय फैना डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि 32 बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव सुबुं माहारि आरो सुबुं माहारिनो गुबै महर होनायाव धोरोमनि गोनांथि आयदाखौ लाना बिबुंथि लाखिना बोसोन होयो। बे समाव गाहाय आलासि सुरेश इसवारी आरो बियाबनि बिबानगिरि बिथांमोना खौरांगिरिफोरनो फोरमायनाय रावखौ नायनि फै। बेखौहाय दायो मोनसे सेन्ट्रेल बाथौआ मिरु आफादना बेखौ सावरायलायगासिनो दङ। जोङो उच्च शिक्षित माने गोजौ थाखोनि फरायनाय प्रबिन गियानि गुनि मानसि दा दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि आफाद दानायाव बिदिबायदिनो गोख्रों गोग्गो मानसिफोरखौहाय जोङो सोद्रोमा महरै बिबान होनानैहाय जों बिथांमोनखौ फोसावदिं महरैहाय बेफोरबायदि राष्ट्रआव थांनानैहाय जोंनि बाथौ धोरोमनि सम्पर्के एसे माने बुंहैनो माने कअपारेसन खालामहैनो ओमफ्रायहाय जोंनि बाथौ धोरोमनि शास्त्रफ्रा जाहाथे रग' रग' जायो बयबो जाहाथे मोजां मोनो बेफोरबायदि थांखिफोरखौ सुजुनांगोन। आरो जोंनि दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुम माने जे बाथौ आफा बोराइ बाथौखौनो लानानैहाय थांखि लानानै बेफोरखौहाय बुंनाय जादों खालामनाय जादों। बाथौ संगठन बे बाथौ धोरोमा नेचारेल माने प्राकृतिक शक्ति बे प्राकृतिक शक्ति सारा बे पृथिबिया सृष्टि जायाखै। बे हा दै बार सान अख्रां एबा सोदोब बे मोनबा तत्वजोंसो बे पृथिबिया सृष्टि बा दानाय जानाय बे मोनबा जिनिसा ज' जानानैसो बे पृथिबियाखौ दानाय जादों। दा बे पृथिबिनि मोनसे सृष्टि रहस्यनि खोथाया बेहायनो दङ आरोखि जे पृथिबिया माबोरै सृष्टि जादों होनना बुङोब्ला बे आफा बोराइ बाथौआ सोरजिगिरि आनान गसाइया माने शक्तिशालि बिराद गोहोग्रा बैयो हा दै सान अख्रां एबा सोदोब महरै बे मुलुगावहाय बियो नुजाथिफैदों। बेनो बे हा दै बार सान अख्राङानो बिनि महर आरो बिनि गोहो। बे मोनबा तत्वआनो बे पृथिबिखौहाय दानाय जादों बे मोनबा गोहोजोंमोन। दा बे जों जुदि पृथिबियानो गैयाब्ला बे सुबुंनि जिउआवलाय माथो दाम दं? जेबो बेसेन गैया। जिबनै जखन थाखेना जिबना जुदि गैयाब्ला बे माथो जानांगौ? पृथिबि थालासोथ' माने दंफां लाइफां नेचारेला थालाथ' प्राकृतिक शक्तिया थालाथ' प्राकृतिक बुस्थुआ थालाथ' होमब्लासोथ' जोङो थांनानै थागोन ना। होमब्ला जेरखम दर दा कम्पेयारलि बुंनो थाङोब्ला दिनै जिखिनि जों जे माने गुबुन गुबुन धोरोमनि धोरोम सोरजिगिरिफोरखौहाय जों नुदों आरोखि बिसोरथ' माने दैदेनगिरि महरैसो फैनाय ना, बिसोरथ' इसोर नङा ना। बिसोर दैदेनगिरि महरैसो फैनाय फोरोंगिरि महरैसो फैनाय। खिन्थु इसोर होनना बुङोब्लाथ' बे महा सर्ब शक्तिमान बे नुवाथारि बेखौ जों नुनो मोना। खिन्थु अनुभब माखौ जों मोनो? गुदुं गुसु सानाय ओमफ्राय सानाय बेफोरबायदिखौ जों मोनदांनो मोनो। बेयावनो दङ बोराइ बाथौआ। बाराखौथ' मानसिया सोरजिनो हाया। बारखौ जोङो फेन लागायो, फेनखौ जों बाहायो बारखौ मोननो थाखाय। बारा पृथिबियावनो दंखायो। बारखौ लानानैसो पृथिबि सृष्टि जानायनि मोनसे अंग बारा। दा बेखायनो आरोखि जोंनि जेबो गैया, मानसिया जाखुमारासो, मानसिनाव जेबो गैया। मोनसे खोथा बुंथावा मोनाखै बुंबाय आं बे खोथाखौहाय, मानसिया जेबो नङा मिथिबाय। दा बेखायनो बांला भाषाजों बुंदों आरोखि जीवन হচ্ছে মৃত্যুর কাছ থেকে ধার নেওয়া কিছুটা সময়। माने जीवना जाबाय थैनायनिफ्रायनो इसे समय बिनानै लानो थांनानै थानो थाखायहाय। थैनाय बेखौ जों बयबो मिथिखागौ, थैखायो बेखौबो जों मिथिखागौ। खिन्थु जों मा बुङो गावबा गावनो देब देबी इसोर आल्लाहनायाव जों मा बुङो मानसिया? हे आफा इसोर
आफोद खैफोद लोमजानाय साजानाय रग आजार बेरामनिफ्राय जोंखौ रैखा खालामनांगोन नायनांगोन अननांगोन गोबाना लानांगोन आं दानो थैथ'वा आफा नों दोनलाथ' आं थाखागोन बेबायदि आरोखि मृत्युर काछ থেকে ধার নেওয়া बिसोरखि बे सानखान्थिजोंहाय दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि जानानै बे मेल खुंनायाव डिमाकुसि बियाबनि मानसिफ्रा ज' जाजाय फैनानै बेवहाय मेलखौ मदद होफैदों बिनि गेजेरजोंहाय फोरमायदों मा जे मुलुग संसारावहाय जोंनि बाथौ धोरोमखौ मुलुगनां धोरोम खालामनांगोन ओरैबायदि गोसो जानानै बिसोरो बेहाय हेफाजाब होफैदों आध्यात्मिक चेतना बोधखौ होनोब्ला फोजाखांनोब्ला एसे मोनसे इनस्टिटिउसननि दरखार दङ आरो बे इनस्टिटिउसनखौ सालायनो थांनायावहाय बे लाइमोन सेंग्रा आरो सिख्लाफ्रा बेखौ मदद खालामनांगोन जायनि गोसोआव दङ जे एसे धोरोम बोध सामाजिक बोध बेफोरखौ जुदिसा मिथिनोब्ला गावबा गावनि मोनसे गांनाय थानांगोन होमब्लासो बिसोर सोलोंनो हागोन बजबना लानो हागोन खिन्थु गुबुन धोरोमनि बायदिसिना फुजाफोर फोरबोफोर जायोबा बेफोराव जोंनि बर'फ्रा गोबां बाहागो लानाय माबाफोर गोरोन्थि दं गोरोन्थि दङ गोरोन्थिया बिनि न'खरनि बिमा बिफा बिसोरो उन्दै समाव बा जखनै बिसोरखौ सृष्टि रुपै जेला बिसोरो बादोंमोन आइमुसाफ्रा बिमा माहारिफ्रा बिसोर बे समनिफ्रायनो साबधानता जिनिसखौ लाखिनो हायैयावहाय बिसोरो माने धोरोम बोध जातित्व बोधनिफ्राय बिसोरो जानगार जादों बे आध्यात्मिक बोधखौहाय होनोब्ला बे बिमा बिफायानो एसे गोरों गोरा जानांगोन बेनि थाखाय धोरोमनि थानसालि थानांगोन धोरोमनि थानसालियाव गोबांनो गोरों गोरा बुद्धिजिबि मानसिफ्रा फैबाय थायो बिसोरनिफ्रायनो धोरोमनि तत्व आरो धोरोमनि शास्त्र आरो हारि आरो माहारिनि जे जारिमिनफोरखौहाय माने नेगेटिभ आरो पजिटिभ लानानैसो जायोथ' दा बे नेगेटिभ पजिटिभ जिनिसफोरखौहाय जुदिसा जोङो अराय सम बाथौआवहाय ज' जानानै सावरायलायबाय थायोब्ला गियान गुन गोहोफोरखौ शेयार खालामलायबाय थायोबा अट'मेटिकलि बे गोरलै गोरलैफोरखौ लानानैहाय मन्दिराव फैयोब्ला बिसोरो बे गेदेरफोरनि सावरायलायनाय बुंलायनायावनो बिसोरनि आत्मायावहाय बे खोथाफ्रा बे गियानफ्रा प्रतिष्ठा जायो माने बे हां लानायजोंहाय बिनि हेयार्टनावहाय बिनि आत्माया प्रबिष्ट जानानैहाय बेवहाय सेटआप जायो आरोखि माने मा बुंनाय बेखौहाय इसोराथ' जेरावबो दङ ना बे बारानो थांलाय फैलाय खालामदों जोंनि आत्मायाव हाबबाय बेवहाय प्रतिष्ठा जाबाय बेबायदि आरोखि दा बेफोरनि गेजेरजोंहाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय लाइन सुत्त जानाया जोंनि बाथौ धोरोमनिफ्राय जानगार जानाया बेफोरनि बिमा बिफानि गेजेरजोंहाय जों दाना लानो हायो आरो लाइन सुत्त जानायनि खारना जाहैबाय बेयो सঠিक मोनसे गोख्रों गोग्गो परिबार बिमा बिफा मोननोब्ला बे गथ' गथाया मालाबाबो लाइन सुत जाया बेनो आरोखि बेखौनो जोंनि बिसेस करे दा जोंनि दिनैहाय बे डिमाकुसि आन्चलिकआवहाय दिनै जे धोरोमनि मेल जादों बेफोरबायदि मेला अरायसम जाबाय थानांगौ नों दानागार आं दानागार गियान गुनफोरखौहाय जोङो होदलायनांगौ मिथिदलायनांगौ सावरायदलायनांगौ मोजां मोजां आल'सना जानांगौ बेनिफ्राय धोरोम बोध आध्यात्मिक बोध ओमफ्राय चेतना बोध माने एकात्म बोध आत्मबोध माने जों बयबो बे बाथौआरिफ्रा जोङो न'खरसेनिनो मानसि ओमफ्रायहाय जोङो बयजों लानानै मोनसे गोसोखौ मोनसे दानानैहाय जोङो मोनसे गोहोगोरा मोनसे संगठन जों दानो हायो बे संगठननि गेजेरजोंहाय जोङो धोरोम बोधफोरखौहाय जों चेतनायाव लाबोनानैहाय मोजां थांखि सुजुनो जों हायो होमब्लानो जोङो मानसिफोरखौहाय मोजां रोखोमैहाय जों मोनगोन आरोखि जोंथ' धोरोमनि थिलियाव मोजां थांखिखौनो लानानैहाय खोथाफोरखौ बुंनाय जायो नों दानागार आं दानागार मोजाङै थानांगोन मोजां सोलिनांगोन दा दरसे सिगां जे मोनसे खोथाखौ आं बुंबाय जायहा जेरैबायदि दङ बिदिनो थाथों मुस्लिम भाइया मुस्लिमनि नेयारखौ लानानै थाथों ख्रिस्टान भाइफ्रा ख्रिस्टाननि धोरोमखौ लानानै थाथों बाथौआरिया बाथौआरिनो थाथों दा गावबा गावनिखौ लानानै फोसाब मालायखौ अरजानो नाङा मालायखौ अरनो नाङा गावबा गावनिखौ गाव फोसाबबाय था मानसिनि जिबन दानो दङ दानो गैया
दंसान्दियाव जों रुजु रुमाया लोगोजों बयजोंबो अनलायनाय सहायनाय बजबनायनि गेजेरजों थादलायनि नांज्लाय खमज्लाया मोजां नङा। जों जखन धोरोमथिलियाव जखन जों बयबो ज' जादोंब्ला जोङो बयनिबो खोथाखौ लानानै जोङो सोलिलायनो हायोब्ला बे जोंनि फिउचारावनो जों मोजां जोंनि इयुन जोलैफोरा सुखु गोजोनै थांबाय थानो हागोन। आरो जुदिसा जों दावराव दावसि जुदिसा बिदिनो क'पारेसन गैलायला खोथा खोनासंलायला बोथोनफोरखौ लालायला दावराव दावसि दांज्लाय खमज्लाय बुदलाय सुदलाय जायोला बेथ' मानसिनि बैशिष्ट नङा। मानसिनि बैशिष्टआ गोजोनै थानो गियान गुनफोरखौ सोलोंनो मिथिनो साबसिननिफ्राय साबसिन जाथि आरो माहारिखौ दालांनो बयनिख्रुइ जौगासार गोग्गासार जानो थाखाय नांगौ जोङो इडुकेसन नांगौ जोङो धोरोम नांगौ जोङो आध्यात्मिकता बोध बेफोरबायदि जिनिसखौ जों होनो हानांगोन रायजोनि सिगाङावहाय फोरमायनांगोन। आध्यात्मिक लाइनआ माबोरै फैयो आध्यात्मिक लाइन माखौ बुङो बेफोरखौ जों फोरमायनांगोन। आध्यात्मिक लाइनाव हारिनि फैदों नोंथाङा सररिफु काम क्रोध लोभ लालसा हिंसा ईर्षा एগুলো আমাদের বাদ দিতে হবে बेफोरखौ जों गारनांगोन होमब्लानो जों खौसे जानो हागोन बेनो आरोखि। आङो खुलुमबाय रादाब नायगिरि बयनिसिमबो आङो खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय आरो जोङो 32थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे बानजाय आफादखौ साबायखर बावग्रोदों। आरो जोङो 32थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनानै जोङो रायजो राजानो धोरोमनि मोनसे मेसेज होनानै जोबोद माने बर' हारिनि मोजां खामानि मावनाय आरो मावनांगोन होननानै आंनि गोसोआव आं साननाय फैदों आरो जोबोद आंनि गोसोआव नाजानाय आरो जांख्रिखांनाया आंनि गोसोआव फैबाय थायो। बेनि थाखायनो आं रायजो राजाखौ गोबां माने साबायखर बावदों जिबायदि हास्थायदों बेबायदिनो बिथांमोना साबायखर मदद होनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थादों। बोसोरसालिया जथुम्मायावनो गोदान बिबानगिरि बिथांमोननिसिम आङो खावलायनो सानदों जों जिखिनि मावदोंमोन बेनिसायबो आरो बांसिन मावनो हागोन आरो मावनांगोन होननानै आं बिथांमोनखौ खावलायनो सानदों। आरोबाव जोंबो बिथांमोनखौ थुलुंगाखां होनानै दिनै जेसेबां जादों बेनिसाय बांद्राय जाहोनायनि थुलुंगा होगोन होननानै आं खोथा होदों आरो बिथांमोनाबो जेरैबायदि रायजो राजानि माने नाजानायाव बिबानखौ लानांदों थिग बिदिनो बिथांमोना मावनांगोन होननानै आं बिथांमोनखौ खावलायबाय। बयनिसिमबो खुलुमनायखौ आं बावहरनाय जाबाय। आङो सानाखैमोन मैयानि जितु डेलिगेट जानाय जोंनि डिमाकुसि बाथौ गौथुम आफादनि 32थि जितु बोसोरसालिया जथुम्मा डेलिगेटआव मोनसे आल'सना खालामनानै आंखौ माने बे डिमाकुसि हालामनि एबा डिमाकुसि गौथुम आफादनि आफादगिरि हिसाबै आंखौ सायख'बाय। आं एक्सुवेलि सानाखैमोन आं सानदों निस्सय आफा इसोर बोराइ बाथौआ आंनो बे बिबानखौ होदों होननानैसो आं सानना लादों। दा बेखायनो नंगौ बिथां जोंनि आगुनि आफादगिरिया जितु बुंदों जोंहा मावनो गोनां गोबां दंमोन बेखिनिखौ जों मावफुंनो हायाखै होनना बुंदों। थारैनो बैफोरखौ जोङो साननानै बिजिरनानै थांखि बिथांखि लानानै जों मावफुंलांगोन होननानै सानदों। आरो जोंहा मोनसे दुखु दङ डिमाकुसियाव प्राय डिस्ट्रिक्टनि बिथोराव प्राय डिमाकुसि बाथौ मन्दिरफ्रा जाजोब्बाय खिन्थु जों बृहत्तर डिमाकुसियाव जों बाथौ मन्दिरखौ दासिम खुंनो हायाखै। बेनो जोंनि मोनसे दुखुनांथाव। दा बेखौनो जोङो थाबैनो बे मन्दिरखौ जोङो लुफुंनो थाखाय जों नाजागोन। लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बाथौ धोरोमखौ फोगोमनाय फोसाबनाय फेहेरनायाव जोङो नाजागोन। आरो बेजों लोगोसे आं बुंदों मैयाबो डेलिगेटआव आं बुंदों बाथौ धोरोमा जोंनि धोरोमल' नङा बियो मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन आं बुंदों। जोंहा जोंनि गथ' गथायफोरखौ लानानै जोंनि न'खरफोरखौ लानानै जोंहा गोबां फोसाबनो गोनां दोङो बैफोरखौ जों मावलांगोन होननानै आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जोङो निस्सय मोनसे गोहो लानानै खामानिखौ मावलांगोन होननानै आं सानदों। आरो दिनैनि बियो बे जोंनि डिमाकुसि ओनसोलनि थाखाय माने गोग्गाथावना। नंगौ जोंनो गावनो बुंदों नैबे मिटिङा माने नट अनलि डिमाकुसि आनसलिकनि होनना बुंदों जोङो बाट अलसो डिस्ट्रिक्ट पर्यायनि मिटिं जादों होननानै जों सानदों। आरो बेखौ जों बाख्नायनांगोन बे खासिबारि खोला खासिबारि गामिनि रायजो राजानि बे नाजानायाव बियो जादों होननानै आं सानदों। आरो बिब्दिनो आं आसा फारिदों फैबाय थानाय समफोरावबो मोनफ्रोमबो दालाय आफादफोरा बिदिनो जोंनि धोरोमखौ फोसाबनो फेहेरनो थाखाय नाजागोन होननानै आं सानदों। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों।
क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युट गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।